वेलकम बैक टू जेनिबि ब्लग आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। दिनै जोङो मानिपुराव फैदों आरोना बहागि बिदाय फाथियो आरोना बैसागु लास्ट आरोना बेयाव मानिपुराव फाथियो आरोना जोङो बेखौनो नायनो फैदों आरो जोंखौ लिंहरदों आरोना बेनिखायनो जोङो फैबाय आरोना मानिपुरावथ' नोंथांमोननो बेखौनो देखायलांबाय थानोसै मोसानाय क्रिस्टि मोसानाय बेफोरखौनो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो लास्टाव सानथाम जागोन आरोना 21, 22, 23 लास्टाव जांगिला बसुमतारियाव फैगोन आरोना क'क्राझारनि गायक। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। लेट्स गो। बे गायकखौ बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि महरै आलासि हांख्रायनानै लिंहरनाय मानगोनां आलासि गेदेमा गामिन्दा काजिरङा जिल्ला एक्स वेलफेयार बेल्टिनि मानगोनां आफादगिरि गेदेमा मुस्रि सान्तानु बसुमतारि गेदेमा सारखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायदों। लोगोसेनो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय। सिनायथि होनायनि थाखाय साबायखर जासिदों। गिबियावनो गोथार फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिग्रोबाय। मोखां आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि नोंथांमोन, मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन, लोगोसे बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव बिबानगिरि नोंथांमोन आरो बे हालामनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय इउनिटनि आरो गामिफोरनि गावबुरा नेहाथारि आरो इउनिटनि दैदेनगिरि नोंथांमोन, दिनै बे गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारियाव बानजाय आफादा आंखौ बे बिबान होनायनि थाखाय आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि साबायखरजों आरो हामलायनायखौ जासिग्रोबाय। जोङो बयबो मिथियो जोंनि बैसाग दानाव जोङो बे फोरबोखौ फालियो। गोदान बोसोर दिन दाखालिनिफ्राय जाबाय, दिनै गेजेर नांबाय। जोङो बैसागुखौ गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों, रंजाबोदों। दिनै जोङो बेखौ जोंनि बैसागु फोरबो फालिनाय बेयाव गोथौ साननाय मिजिं दं, माखासे भिजन दं जोंनि हारिखौ जौगाहोनो थाखाय। बेयाव जोङो कमिटि दानानै बिनि दैदेनगिरिया बेखौ जाफुंहोनो हानाय नङा। साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि जों लोगोसे जिल्ला नां मोसाखावरिनिफ्राय गान खननाय थुनलाइनिफ्राय माखासे गेलेनायनिफ्राय बेयाव बादायलायनाय जागोन, बेयाव बाहागो लाग्रा फैनांगोन। बेनिखायनो आङो दिनैनि बे गाहाय दरखं बेखेवनाय गेजेरजों होनो आं बयबो बेखौ बाहागो लानांगोन। मानो होनब्ला बेयाव दैदेनगिरिफोरा जोंनि हारिनि थामोनथानि थाखाय गोसो गोरबोनि साबायखर बावदों आरो बे समाव बाहागो लानो हानाय लाइमोन गथ'फोरा बर' मोखां आफाद गोनां गामिफोरा नेहाथारि गेदेमा बिथांमोननोबो गोसो गोरबोनि साबायखर बावदों आरो बे समाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो क्रिस्टि आफाद गामिन्दा वर्कशपनि मानगोनां सोलोंसा फोरोंगिरि बिथांमोननिसिम जासिहरनानै बयनिसिमबो गोसो गोरबोनि गिबि हाबाफारिखौ बे समावनो फोजोबनानै दोनथ'बाय। दैदेनगिरि आरो बाहागो लानो थानाय नोंथांमोनखौ राङिल मानिपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि गेदेमाया, बेनिखायनो आं गेदेमा बिथांखौ बारदै सिख्ला फिरफिलाखौ
खेंखेर होनायनि सिगां आङो सिनायथि होनो आखायाव लादों बिथां गेदेमा मुस्रि बिस्थिराम दैमारि गेदेमाखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय साबायखर जासि जोङो गोथार सिनायथिखौ होनायनि थाखाय दिनै 2024 मायथाइनि इंराजि एप्रिल बा बेंगलि निउ इयार बेखौनो जोंबो बर'फ्रा बैसागो गोदान बोसोर होननानै फालियो बेनिनो गोजोन मोनसे समावखौ लानानै जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि हालामाव बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों बेनो जाहैबाय 33थि कार्बि आंलं जिल्लानां रंजालि बैसागु फोरबो दिनै सेथि साननि सेथि हाबाफारिया एसे सिगां जाफुंनानै थांबाय बे नैथि हाबाफारियाव दङ फोरबोनि फिरफिला बिरहोनाय जाय फिरफिलाखौ जोङो फोरबो खुंफुंनायनि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बिरबोगासिनो दङ 33 बोसोर जाबोबाय आरो बे फिरफिलायानो जोंनि बैसागु फोरबो फालिनायनि मोनसे नेरसोन जेसेबांसिम जोङो फालिगोन बे फिरफिलानि नेरसोनजोंनो जोङो बे फोरबोखौ फालिबाय थागोन जोंनि आर'नाइ माबा माबि गामसा दख'ना बेफोरथ' जाबाय नाथाय गंगोना होननायखौ जोङो नुफेरलामोन आरो दामोन माने बेखौबो मिथिया दा बेखौ खोनानानै आसरित मोनदों आरो जोंनि एसामिस बिथांमोननियावसो नुबाय थायोमोन जे बर' हिन्जावफ्रा खानाय खफायाव थुनानै मोसायो दामनो गोनां जायोब्ला दामो आरो देंखोआ बिराद गोदै दा बे देंखोखौ गोदोनिफ्राय माने बर'आसो दामग्रोदोंमोननो दा बर'आ दामग्रोदों होननानै जोङो गेजेर ससेयाव गोमानानै दोनबाय दस्रा जाथिफ्रा दामनानै रंजाबाय थाबाय जोंनि दामग्राखौ खावनानै लांनाय बायदि जाबाय नाथाय मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनहा हारिमुखौ बोखांफिननायनि उसिलायै बेखौ सरकारजों सावरायनानै जोंनि दामग्रा होननानै जोंनि सिनायथि खालामफिननो हाबाय दा बेफोरबायदिनो जोङो दिनैनि गेजेराव गंगोना लानानै साफा बे गथ'फोरखौ मोसाहोनो हायोमोनब्ला मोनसे हारिमुनि सिनायथिखौ जोङो लाखिफिननो हागौमोन आरो नाथाय हास्लाबाखैसो इनफरमेसना लेट दा बेयाव जोंनि माहाबियो गोलाव बाथ्रा बुंला फोरबोखौ खुंबोनायावथ' जोंनि आनसलिकनि गासैबो दैदेनगिरि गोजाम बिथांमोनहा मिथिखायो जे जोङो लोंनाय जानाय बैसागु बोथोराव खमायनो थाखाय बे फोरबोखौ बैसागुनि गेजेरावनो खुंदोंमोन नाथाय मोनसे उसुबिदानि थाखाय जिल्ला खालामनांबाय आरो खालामनायाबो बिराद मोजां साननानैसो खालामदों बिनि थाखाय बैसागु बोथोरनि एसे उन जानानै सानसे बा साननै जानानै जों खुंबोबाय थानाय जादों आरो दा गासैबो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंनायाव आरो फैगौ जानो गोनां खुंगोनफ्राव गासैबो रायजो राजा नोंथांमोननि मदद मोननानै जों खुंलांबाय थानो हागोनखौ आसा खालामनानै आंनि गोरबोनिफ्राय गासैखौबो खनसेबाव फिन बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनानै आरो साबायखर बावनानै आंनि फिरफिला बिरहोनायनि फंनैसो बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों
लाइमोन मोनसे हानजा हिसाबै गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ मान बावनो थाखाय खावलायगोन। जोंनि थांनानै थानायाव संसार जालांनाय बा गुबुन गुबुन बिथिंनि बेलायाव गेदेरफोरनिफ्राय जाहाथे बोर सारस्रिनाय मोननानै अराय सम जिउआव आवगायलांनो हायो बेनिखायनो हारिनि मोनसे परम्परा हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो लाबोबाय थादों आरो लाबोबाय थागोन। जोबोद मोनसे जों थांनाय बोसोरावबो बे हाबाफारिखौ लादोंमोन। मानिपुर बर' मोखां आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो रंजाफानांगौ बयबो। Kita